हेल' लोगोफोर YBY नि इउजार्स नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय मोनसे आपडेट दा जोंहा टाइम जाबाय 8:30 दा 9:17 जाबाय दा नै नोंथांमोना टाइमखौ नायनो हागोन गोजौआव दा YBY नि सिगनेल ट्रेड खालामनो थाखाय जोङो दा YBY जेब्ला एप्लिकेशनखौ अपेन खालामो अब्ला बेफोरबायदि स्क्रिनाव नोंथाङा नुदों बेफोरबायदि देखायो श' जायो गोबाङानो हाहाकार जागासिनो YBY आ खारबाय नामा थैबाय नामा माबा जाबाय नामा होननानै दा YBY आ डाइरेक्ट हजोंनिफ्राय मोनसे नटिफिकेशन हरदों ग्रुपआव शेयर खालामदों डिउ टू इंटरनेशनल नेटवर्क प्रब्लेम्स नेटवर्क कनेक्शन हैज अकरेड प्लीज वेट पेशेंटली माने 30 मिनिट माने आधा घन्टा एसे बारायना होनाय जादों इंटरनेशनल नेटवर्कनि प्रब्लेम्स बायदि बायदि रोखोमनि इशू दङ दा नै दा जिअ बा ओमफ्राय नै दा आरो BSNL माबा माबि फैगासिनो थ' बेफोरबायदि माने टेस्टिं माबा मोनसे जादों आरो बेयाव जों बेखौ मिन्थिया जों बेखौ पात्ता मोना बाट YBY आ खारदों होननानै नोंथांमोना सानदों खाराखै नोंथांमोना नोंथांमोननो आं खिन्थायो दा जुदि नोंथाङा जाजोब्बाय जानाया सोरनाबा जाबाय बयनाबो जागासिनो दा बे खनसेनि थाखाय बेफोरबायदि समस्या जाना होदों माने दिनैनि दिनाव दा नोंथाङा जुदि थुनो मोनाखैबा 10:30सिम नोंथाङा पेसेन्टलि नोंथाङा नेथ'नांगोन आरो जुदि नोंथाङा दानो थुनो सानदोंब्ला अब्ला नोंथाङा डाइरेक्ट मा खालामनांगोन क्रम ब्राउजाराव फै क्रम ब्राउजाराव फैनानै नोंथाङा बेयाव मा खालाम YBY टाइप खालाम YBY ओमफ्राय बेयाव सार्च खालाम ओमफ्राय नैबे गाहायाव नुगोन नोंथाङा YBY फाउन्ड https ybyofound.com बेयाव नोंथाङा क्लिक खालाम बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनि एकाउन्टआ बेयाव बेफोरबायदि गेवगोन बेनिफ्राय सिगनेला दिनै मा चेनेलाव क्लिक खालामनानै HBAR ओमफ्राय पुट अके HBAR पुट बेयाव नोंथाङा थुनांसिगोन HBAR पुट मार्केटाव क्लिक खालामदो ओमफ्राय नोंथाङा HBAR ओमफ्राय पुट अके बेयाव नोंथाङा क्लिक खालामना होदो जाबाय क्रम ब्राउजाराव फैनानै नोंथाङा थुनानै लाबानो जाबाय टेनसन लानाङा बाखि जेबो अके अब्ला भिडिअ बेखिनिमोन नोंथांमोनखौ आङो आपडेटखौ बे आपडेटखौ होनो थाखायनो आं नोंथांमोनखौ बे भिडिअखौ बानायनाय जादों अके गुड लाक बेस्ट अफ लाक मोजाङै मोजां नोंथाङाबो इन्जय खालामबाय था टेनसन लानाङा अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय टेक केयार